हानि बुसारक नरक तो तब जो तो बरक छाई मंगला जंग चैलेंज सुरेन नुक फैमनी और बुसक तो तो चथदो अति प्रासर अबाब तान हिं छेमिया अति प्रासर हुक खाई गई आरो जब तो माने मिखतंग थेकतंग जो तो मानो शाम जिमी पायो शाम रीता गो राजा बो री बरक ताली से सैन्यनि आर्मीनि पुसाक खायो जों बेरमा सुनामो जों जोंदै सुनामो सिगाङाव बकांनि जों खया सुनामो दुआ बकनि आलता सुनामो दुआ बकनि कतेरा सुनामो थक सुनामो सिपेंनि रीता गो खोल फेरे खोल जिंगो इफोर खोल लुबै ब्रास खोतों सुमा ब्रास जों पाकै गुफांनि सुनामो जों सेल सापेसियान खोतोंनि रं रग जत्तन आर्टिकलखौ नेचाराल आसौहै दं कचाक तै सते बिलादि हिंदावखौ बुसु बुसु थायो बुसु बुसु गोनां जतन पार्मानेंट कालाराबो कान्जिरा न दं खयेरि तै नैनै बस्राब बाय तखारं न दालुबै रुबै खोदों बुखा फाय कसम मुथांगो आहायकै खाय फायो जों साबानबो पाइया साबानबो सुनामो जों जत्तन सब जिउ पायो सम जे पाइ लाइनो बाय जोय बाका बिहायखौ बिसान बुस केरासिन सुनामो केरासिन लेटक बसाय बथाय को करानो न लेटक बाय न सबै आतो सबै सब नायला जाति सेंकमोन तै वाबु हम जाति सुनामो जों थायाबले बाजाराव आहायकै तंग हदक जाहोर तंग फायमानि किरिनानै लाखिना करि मोसाबाय मायावनो सिमिचे किरिनानै बर' कायसा रांजलि खालायतां खसिनि आंनि रांजलि सिस्टेम खाय छदनखाय खलब जाते इंखागो इंखाय छदनखाय दै सकियाव जाते इंखाय आति रांजलि लामागलाय काबो खजाय माकाय चौदिन नगो तंदु खदरक दायतनु बोलो बरो तुखाय तिखाय रौ आसेट बं सबकाहाम आसेट कप्लाय जा जों दं फैमोन आगि ताबुक जरा जों लेखाय फायखाय त्रेता दापर कलि सत्य जुग इतिहास बेफोरखौ मानखा जोंहाय रिचार्ज खायनाय रिचार्ज खायमान दाबो नैने जाय 5 नंबर राजा नहुस सिमि जों इतिहास दिखायमाका नहुस निबो साला जाति कपिल मुनिनि आमलो आबन परे जों जोंनि 6 नंबर 7 नंबर राजा दुरिहु नैने दैबो परागथाम बिशालाखा नैने मेघना आइका तीन दाते दैमा गानाव खायो आरो नाव खायबो काम केस खावै बो आबुं त्रिबेक जों राज्य खाय फैमानि जों अर पयलाया आयं बारन जत्त जागासे जों खाय फायजा आइकानि दापर जुगो दं तेजा जुगो रामनि गुफा अयोध्यानि राजा दशरथ आरो अश्वमेध यज्ञ खायफ्रों जोंनि दुरिहु राजानि परेन राजारो थांगो आरोबाव दापर जुगो जोंनि महाभारतनि आमलो जोंनि चबा नांफ्रोगो कुरुक्षेत्र चबा नांफ्रोगो जोंनि त्रिभुवन 47 नम्बर राजा बाफोराव थांगो आ चबाबो पांडव थांनि पक्ष नावै चबाबो पांडव सं पक्ष चबा खाय गलाय खाय कपलाय उनजगै दुजै सिरबलो नायसेगै बखाबो चंगने मन वीर महात्मा बनो कायहासे सकाटनानै बनो जयिं बाय जखन जुदिस राजा बाय फुरुकाय जोंनि त्रिजन रिंलाका बनो बयजत्त राजा थांबाय उग्लव जोंनि बनो हिरा मुक्ता मणि जल जलिं नि कायसा गने संफां राजानि संफां रहका सिंहासन आबो आगरतला जरा तुबजाक तांबर थांका सैमिया जोंनि इतिहास दंगो गोबां मा इतिहास भारतनि पहिला कसाम कक राजबंश अ तिब्रासा राजा होननाय सैजाक दंगो